मानो संनानै जानांगौ थावजोंलाय? थावजों संनानै जास्लायस्लाय बेबायदिनो मेनानै जा लोगोफोर। बरिया गोथाव जायो आरोना नै। गुदुं गुदुं बिनि लथबखौ साखिनोसै दाना नायदो नोंथांमोनहा न बिथाङा गोख्रै साखि दे गोख्रै साखि औ दे ओमफ्राय एसे गोखाखौनो गोखा होनदोलाय नैबे माबा गोखा मोनदों होनलाबायबाय नारजियालाय एसे गोखा जाखागोन ना आयौ बिराद गुदुंलै खाथियाव खेबनोसै रा माबाफ्रा यामि होननांसिगोन बरिया आयौ बुंजाया आब' ओंख्रि संनाया एकदम पारफेक्ट आरोखि खुलुमबाय हेल' एभरिवान वेलकाम बेक टु माय चेनेल बाजार थांगासिनो नै दा नायनोसै मा लाबोनाय जायो नैबेखौ मा होनदोंमोनलाय मादै बेखौनोथ' अब्ला बेखौ बोखारलाय प्लास्टिकखौ एसे औ बैखौबो मेल्लाथार नै मोजां मोजांथार हरदो मादै मोनसेल' बबेखौ सुवामोनथाय नोङो अयथासार गोथाव मोनो आं जिगाब मैखुनखौ माने नुबाथाय बायाबा थानो हाया आरो नाया चाइनिस बायदि जा मोजां मोजां आरोना बेखायनो लाबाय आङो मुदुमफुल लाब्रा जानो लाबोबाय आं सौफैलायबाय बेनोथ' मानो बेबायदि दाम जाखो नायदो बिदानि स्कुल बेगाव बिराद मोजां महारानि बायदि उन्दुनानै दं आयु सोर हाबावनो नोंजों इनु बिदि जायो सोरबा हरदोहाय हनै नारजि सोमनानै दोनखालायबाय नारजिजों अमाजों जानो एसे थाब थाब जानाय जाथारो जोंहा नारजि अमाखौ जोंना मैथा ना होनबाय डाइरेक्ट जहलसो थांबाय होनबा सामब्राम गुफुर बानलु जिरनानै लाखाबाय रेडिनो दिनैबो ना मेलायबाय नै जोंहा दिनै आं मालाय मेनायखौ जानोसै आरो बिमा गुरु मेनायखौ जानोसै आं दिनै माने आङो खाथ्रि बिलाइयावसो मेनानै जानो लुबैदोंमोन आरोना नाखौ खाथ्रि बिलाइनि मोदोमनाया जुदा जाथारोना ओमफ्राय नै बिमाया मालाबायनो थालिर बिलाइयाव जुनानै दोनग्रोबाय आरोना बाजारनिफ्राय फैगौमानि लास्टाव नै बेयाव होबाय माने अराव होथारोबा माने बिनि मोदोमनाया जुदासिन जायो आरोना थ' बेखायनो आं एसे साखिग्रोनायथारसै ओरैबायदि गोथाव मोदोमखाबाय मानो संनानै जानांगौ थावजोंलाय? थावजों संनानै जास्लायस्लाय बेबायदिनो मेनानै जा लोगोफोर बरिया गोथाव जायो आरोना नै गुदुं गुदुं बिनि मोदोमनाय मोजां जाखाबाय ना मेनायाथ' मोनबाय लोगोफोर दाना नै अमाजों नारजिजों संनो रेडि खालामदों गोथाव जासिगोन रेडि नारजिखौ गोदौहोग्रोदों खोबनोसै गोदौफावो नङाबा ओंखायनो गोदौहोग्रोदों अमा होसनसै अमा बेखौनो दोनबाय थागोन बियो मेजेम गबाय मेजेम गबाय
ओंखारबाय जासिगोन kok ya boriya गेब्लेजोब्बाय गोदौथोंसै दाना ग्लाब ग्लाबनो हो गया एसे जबबावनांगौ र' बोरो साखिनायहैनो नागिरदोंमोन आं मिनिखौ गाबज्रिहरलाय लथब होननानै हरे नै जांख्रिखांबाय ओंखामाबो ओइ दुन्दिया होनोसै दाना दुन्दिया ना मेनाया बाथोन देबाय ना लखि हा ना मेनाया बाथोन देबाय आच्छा नारजियाबो मोननोसै जाबायानो लथबखौ साखिनोसै दाना नायदो नोंथांमोनहा न बिथाङा गोख्रै साखि दे गोख्रै साखि औ दे ओमफ्राय एसे गोखाखौनो गोखा होनदोलाय नैबेया माबा गोखा मोनदों होनलाबायबाय नारजियालाय एसे गोखा जाखागोन ना आयौ बिराद गुदुंलै खाथियाव खेबनोसै दा माबाफ्रानो यामि होननांसिगोन बियो बरिया आयौ बुंजाया आब' ओंख्रि संनायाथ' पारफेक्ट आरोखि ना सोरनो मोनजागोन बेनो जाबावगौ मोनलायखागोन आरोना दा होनसै जोंथ' संथिनो हाया आब'आ जै आब' संबाय बिना जाबाय जों लाजिखाया होनदोलाय जों लाजिया ओंख्रिया बन्द' खालामसै दाना थ' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ थेंक इउ फर वाचिं बाय बाय गुड नाइट नारजि अमा ना मेनाय ओमफ्राय ना मेनाय बाथोन